थांबाय मालाय माथो उफायबाव साराय सारिथायावनो स्रां स्रां जाजोब्बायानो खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगसाव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव हरबावबाय सबाय मा जेव जेव भगबान होननाय महर लाना सोनाफोर दामगै बेनिफ्राय ब्लगसखौ फुरा जोबोद सोनामोन जाबाय हानायावनो इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो सारिथा आरोना फुंनि सारिथा मोखां दोखां सुखांनानै नोंथांमोनखौ बरायबाय आङो थ' बिथाङा मालाय तैयारि जाफिनबाय दुगैगासिनो दङ आंनि खामानियालाय आरो माथो दोननानै फैनोसै दे आरोना खोमसियैनो दङ दाबो थ' बेजों लोगोसे नायलांबाय थादों नोंथांमोना आं जे दस्राव मा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामो सोरबाफोर गोदान बावनानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना होला लाइक कमेन्ट शेयार खालामनानै जाबाय आरोना उन्दैफ्रा उन्दुगासिनो बिमादैयाबो उन्दुगासिनो थ' आंबो एसे खानाय थानाय खानानै लानोसै आरोना थिखिनि बिन्दोआवहाय थांबाय मालाय माथो उफायबाव साराय सारिथायावनो स्रां स्रां जाजोब्बायानो नै आंथ' स्कुटि सालायनाङा होमबा खारै खारैसो थांसिगौमोन थाबाय मोजानो एक्सारसाइज आरोना मानसिया फैबाथ' थांफिनखायो नालाय आरो माथोबाव सनाफोर थांबाय आयै आं फिसाया सिखारबाय बिफाखौ सोंबाय बिफाया गैया आरो दसे फुथुफिनबाय आङो सफैनानैहाय आरो लगे लगे बिमादैखौ नायहैबाय बिमादैयाबो लांदां बोखारस्रांबायसो आङो नै सुस्रांखानोसै होननानै बिमादैयाबो थांबाय फोजेया मुवा सिखारदो बाबा मादैयाबो थांबाय नोंसोर उन्दुनायखाय नोंसोरखौ फोजेयासै दहाय फुङावनो थांबाय मालाय 7टानि सिगाङावनो थांदों 8टा जाथ'वाखै दाबो नानि बाबानि आयनाखौनो लाबाय सना बाबानि आयनाखौनो लाबाय नोङो बाबानि आयनाखौनो लाबाय दे मा दे सना दे ला ओमफ्राय सिखारबाय नालाय सिखारबाय फुङाव बिफाखौ दोननानै फैफिननानै आङो एसे साइकेल सालायनोसैबो सानबाय आं सफैनायजों सिखारनायजों बिनानावा सिखारनानै बिदाखौ फैजादों जाहैदों बिमादैया सिखारनो मोनस्लाबासै आं ग्रोब जाबाय आरोना ओमफ्राय मा होनो र' होमबालाय 5टा जाथोंसै साइकेल सालायनोसै स्राङाथ' जाखाबायानोमोन उनाव बबाव 5टा इसोरजों दसे उन्दुफिननानै आंहाबो साराय 6टा ओमफ्राय मैयानि बासिया जि जोम एसे स्लामस्रांजोब्बाय आङो राननोनो मोनाखैमोन ना बेलासियाव सुनायफ्रा ओमफ्राय बेसेबा गोबावनि उनाव स्रां स्रिं खालामखांनानै नै मैयानि दही पनिर गोजां एसे दंमोन बिदा बिनानाव टिभि रुमाव जागासिनो दङ परथा लाबोनाय दंमोन नालाय बेखौनो एवनानै जानोसै आरोना नै ओरैबादि गरम आरोना दसेनो हुलुस थुलुस मानसि दसेनो लांदां फादां आरोना मा नांगौ मा नांगौ जिराय हरगोन आं दे जिराय आरो मा थानानै थांलायखो बासिया दही पनिरजों परथाजों बरिया आरोना मैयाफोर बुहा बुहि जाबाय थानायखाय दिनै उपबास थानो सानबायमोन आं खिन्थु जा खुसुर खासार खामानि मावनायजों जाबजों खिनानै हासुनानै मा स्रय जा उखैबायना थानो हाला ओमफ्राय जाबायसो फुलु खालामनानै लाबोनोसै आङो ओमफ्राय मोनसे खोथा आरोना बिगुमाया थाङाखै फुजिथा थाङाखै माने गुवाहाटियाव गावनि माबायाव खामानियाव थांगोरबाय आरोना ओमफ्राय फैफिनगोन सिन्था गैया एसे दंथ'यो आंनि सेरावहाय ओमफ्राय जुदि एफा गोबावजों फैनानै दानो हुलुस थुलुस थांफिनबा मादि मोनगौमोन सिमांना मोगथां मोनलायगौमोन आरोना बेसे गोबाव जाखो बिथां फैनाया माबा बैसागआव फैदोंमोन नामा सनाफोर आंथ' फैनायखौ शेयार खालामखायो नालाय र' एप्रिल मे जुन जुलाइ आगष्ट 3 मास बारबाय आरोना 3.5 मासानो जाबायदां 3.5 मास 4 मास हाबसिगौमोन आरो थागथि सफैबाय मा होनदों मा बाबा सोर लाबोनाय बेलाय आफेला गैया कयेकथाल' लाबोदों आरोना समायानो गैया नालाय जेबो लाबोआखै सनाफोर एबार केन्टिनफ्रावबो हाबबोनो मोनाखै नालाय जादो आङो बैथिंजाय एसे मैयानि आद्रा हाबाफारि दङ मैयानि बासिया जिफ्रालाय दिनै सना रानजोबसिगोन आरोना रानबायानो नै अलमस्ट माखासेया ओमफ्राय दिनैनि सुनायफ्रा नै दङ सेस आंनि जि गोजा
मोनबेसे दुरुं दं गासिबो आंनि जि गोजा आरोना जारलासो ओमफ्राय नै बेखौ मैया सुनाय जायाखैमोन बिथांनियानो आरोना सुनानै लागोनसै आं एसे सोमनानै दोन्दोंमोन गेन्दे गेल मैलाखा आयै फुरा मा दं एलु एला जि सुनानै ओमफ्राय सुखांनानैबो माने टाइमा थाबावबायना ओरैबादि सान्दुं आलाय सिलाय खालाव खासाव दासो दुगैबाय आं साराय 12था जालायबाय आरोना दासो दालिजों ओंखामजों जानदों फुङाव हेभि जानायखाय रावबो उखैयाखै आरोना बेनिफ्राय मा होनो साननै बिनानावखौ मोनथ'बायना आरो पति परमेश्वरखौबो एसे मोनज्रांबायना सानसेसो दाथ' लांदां एकदम आलाय सिलाय सुनाफोर बोरैबा मोनगासिनो दङ ओंखाम ओंख्रि संनो गोसो गैया जानो गोसो गैया आरो फिसाफ्राबो उखैयाखै मायाखै होनलागासिनो दं आरोना अब्लाबो उफाय गैया जानांगोन नालाय ओंखायनो दासो बहायबाय ओमफ्राय आजारा आंना बेथ' थाखाबायानोसै ओमफ्राय नै मा होनना बुंबावनो आरोना बिमादैनि जादा दाख्लैयो बिजनियाव दादिनि फिसाला सासे फैनायाव लेबु लाफा होननाया बेसेबांबा लुंगासे लाबोबाय खोमा जानानै मोनफ्रुलायनाय जानो हाया आहाबो बै आमोलाव गरम बन्द लाबोनाया दाबो दंबावोमोन नै थाइथाम थैदो दानाबा ओमफ्राय नैबे खावसे थानायखौनो एवनोसै ओमफ्राय नैबे थाइजौखौ खाजि जानोसै आरोना मैया बेलासियाव थाइनै हानानै जाबाय जों ज'नो साहा लोंलायलायाखै थाइजौ जानानैनो बेखौनो जानोसै जोंहा खाजि बिमा फिसा ओंखामजोंहाय दानियाथ' जाखाया बाबुजों आंजों आरोना आरो बावनानैसो दंबावोमोन आरोना मा होनो बरिया के सोमनाय दंखायोमोन नै बुटजों बेजों एसे होनोसै बेयावबो आरो नैबेखौ बावनानै दंबावोमोन ना ससे आरो जिख्लाबसै आरोना बाबुन जादा बोख्ला बोख्लि जादों मैया मोननै एवबाय मोनसेखौनो फुरा जाजोबासै आरोना बेखौबो फुदुंनानै बोख्ला बोख्लि जानोसै गाव जानो होनबा बोख्ला बोख्लि जाथोंसैलाय आरो जाया होनबा बिमाया गब आरोना थ' बेखौनो फोमोननानै लागोनसै आं सानदोंमोन सिम्पोल जानोसै दाना आरो हेभिसो नुलायलांबाय माथो जेव जेवनो नै बिदिनो जायो आंना एमफा एमफा एरलाङो आरो मालाबा गैयाबाथाय गैया गैथ्रा आरोना कफिखौ थाव सेरनानै संख्रि हरनानै दसे एवग्रोनानै दै रानहां जाबा नै बेखौबो हरबाय आं होजोबलाहाय जेव जेव जाथारगोन दानो कफिया ग्लेब जाबाथाय आरोना होबाथ' जानो हायो नै बिदिखौ गोथां गोथांखौ एसे होबावसै आं बेखौबो गोथाव मोनगारगारोहाय जारलासो आंजोंबो थाइजौखौबो ओमफ्राय दान्दाफा लेमनानै लाबाय आं नै मैया जानाया थाइसे मोनब्रेब्रेमोन आरोना मोनब्रेनायखौ मोजां मोना नाथाय बेखौ राफोद राफोद मोजां मोनदां मोनब्रेनाय नङा थोसाबथारसिगोन बिमा फिसा ओरैनोबाबो ओमफ्राय आंखौ थाइजौ लानानै जाफैबा मा जायो थाइजौ जाफैबा मा जायो होनबाय थायो आरोना थाइजौ बायनानै जाफैबा मा जायो होनबाय थायो ओजों बिजिया थाइजौ बायनानै जाग्रानि जात नङा आरोना दामखौनो बोरैबा मोनो आं थाइजौफोरखौ आरोना ओमफ्राय थाइसेफ्रावनो 70 थाखा 80 थाखा गोलैलाबायोना आधा केजिनि बारा जालाबायो ओंखायनो लाबोनानै जाफेरा खुनुरुखुम थाइजौ बायनानै जाफेराखै आङो मालाय बायबासो ओमफ्राय सासे मानसिया एनो सिनेमा नायदों मा जिबौनि सिनेमा नायदों ओरैबादि बिदाखौ हेबैनो असान्थि आरोना ओमफ्राय मालाय थाग थिग लोगो सासे लेंफैबाय लोगो मोनाव सिरि गेलेहैबाय बिदाया ओमफ्राय गावहा बिदा थांखांनानै जा सुख सान्थि सिरिबावब्रा जा जारलाखा बे उन्दैजों माने दा रावबो गैला नालाय बिदाजोंनो हेब्रेबाय थाबाय ओमफ्राय दाख्लै बिमादै फैनाय साननैयाव बिदाया हेबजानो मोनाखैमोन ओमफ्राय हेबनो मानसि नांगौ आरो बेनो हेबनो नङाबा गेलेनो मानसि नांगौ खम जारला एकदम हेब्रेबाय होनदों नानि मोजांथार एबारदिसखौ नाया जाफिनगोन जिबना जाफिनगोन र' जारलासो ओमफ्राय मा होनो आङो बिथां फैनायनि भिडिअ हगारदोंमोन ना एसे बांसिन हाथाइखौ देखायनाय जादों खोमा ओरैनोबाबो आं हाथाइखौ देखायबाय थाखायो ओमफ्राय सासे सिस्टारा ज़्यादा खुश होने की जरूरत नहीं है ना मारैबा होननानै हिन्दी लिरनानै हरदों आरोना आरो आगैमोनाबो हमनो हादों आब'नि हाथाइखौ दिनै बारा ओंखारनाय नुदों होननानै बाट आंनि हाथाइया ओंखारबाय थाखायो ओमफ्राय बिदिनो हाथाइया एसे बांसिन ओंखारनायनि खारना जाहैबाय मा मानसिखौ मिनिनानै वेलकाम खालामाबा गाबै गाबै वेलकाम खालामनो आं रोङा आरोना ओंखायनो मिनियो आरो खुसियाथ' जाखागोन गोबावजों गावनि बार्थडे खाथियाव फैनाय खुसियाथ' जाखागोन हाथाइयाथ' ओंखारखागोनानो एसे एक्सट्रा माने खुसियाथ' जाखायो बाट सोरबा एसे देखायनो रोङो सोरबा देखायनो रोङा आरोना सोरबा अन्दरावनो खुसि जानानै थायो बाट आंहा नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरोना बेखिनि आरो माथोबाव थांफिनबा दुखुबाबो नोंथांमोनजों शेयार खालामो आरो फैनानै खुसि जानायखौ नोंथांमोनजों शेयार खालामो बेनिफ्राय नैबे सासे आगैया आब' नों मानो गन्थंखौ सुरुबखोबाय थायो ओंखाम जानायाव नायफ्रांबा मुगैनो ओंखारो होनदों आरोना नै दा गरम नालाय गोलोमदैजों जाबजों बोरैबा बिदि होनफ्राङो आरोना
गोलोमदैजों जाबजों बिदि होनफ्लाङो आङो बाखि जेबो गुराय मैला मैलि गैया आगैनो ओंखाम जानायाव रायफ्लांदोंबाबो गाज्रि मोननाङा ओमफ्राय आरो सासे आगैया आंनि खुदै मन'नायखौ बोरैबा मेंनाय हाख'वा मोनोनो आब'आबो मेङो खोमाना होनदों आं खुदैखौ मारै मन'योथाय पात्ताखौनो मोनाखिसै आरोना ना आंनि खुदै मन'नायखौ एसे नुसारलायबायसै नामाथाय ओंख्रिया पात्ता मोनासै आं गाज्रि मोननांला आरोना एसे बोरैबा आंनि हारकातफोरखौ मुगैथावथाव जादोंबा आरोना ओमफ्राय हा गरमाव गन्थङा सुरुबखाबाय थायो बे नोंमारगौ आरोना ओमफ्य थाइजौखौ हाखांबाय आङो बेसे गोदै टेस्ट नायनोसै नोंथांमोननि सिगाङावनो नै आराम हानानै लाबाय एकदम प्लेटसे आरोना हाख'जोब्बाय आं बेगरखौ सोबला गोदैया गोदै होनबाबो बै लकेलफोरनि गोदै गोथावफोरजों हाया मोनो बेखौ एसे एखमबाथ' मेंग्ल'-ग्ल'सो मोनबावो आरोना बेनोलायनो आंनि उपबास थाग्रा फुङाव सिखारनानै उपबास थागोन साननाया बेनो जाबाय ओमफ्राय नै थाइजौ गाजिया फिसालानो एसे खोबनानै दोनबाय एसे लाबाय नायाबो जिख्लाबसे दोनबाय जिख्लाबसे लाबाय ओमफ्राय सासे सुबुङा नै मालाय गाइखेरजोंसो दे आंनिखौ आं दौगोन दे दालिजोंबो दौजानो लुगैयोसै गथ' एसे नुदों नालाय जिबौनिबो सिनेमाखौ गोसो होथारदों आरो एकदम जादो दे सना जादो दा सना दालिजों जागोन खाव बजिरायनो रेडि जोङो जानो आरोना बिदिया दाबो गेलेनाया फैयाखै होमबा सनाफोर आं थाइजौ खाजिजों मजाके जानोसै आरोना सोरबा जानो हायानो ओंखामजों बाट आं बिराद मोजां मोनो ओमफ्राय आं ब्लगखौबो दोनथ'नोसै बेजों लोगोसे हनै फिसाजोआ मोसाग्लुंलायबाय आरोना खर'आ लोलो थ' जायफोरा बेखिनि ब्लगखौनो फरायनो लांबाय गोसो गोरबो साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय